아부터 신이 목극적 마사 아부터 저토나 누구 있던거 소셜 미디어 아부 농바이 캐나나로 বনত যতন চিনি পাই না বিনি এমন যে সিরিয়াস কন্ডিশন অনেক হামিয়া তাপসক জরাতে বি ট্রিটমেন্ট চলিয়াকো যখন তে বিনি ট্রিটমেন্ট চলি না ফানো রাং পুষা তো অনেক নাঙ্গো বাইরে অতলাং মানে ফানো বনত বইমা ফাইকা তাপসক জরাতে বিনি বসাগো জরাতে কোনো মেডিসিন ক্লাইয়াকো বিথির কোনো মাছয়াকো আবনি বাগৈ ব তাবুক जों थांखा तिनि कमसे कम ताबुक 5टा बाजि होई दङ 5टा बाजि दङ जोंहासो फुंनि हिमि अंखरमानि बन चुबानानै बागै जों कमसे कम ताबुक 5टा निसे जों सगैयाखौ बन थाङै तो जों तिनि किसा मिसा थुमका आबनो याफारैखा बनि फेमिलि न जों अब तिनि सालसाया ओंखाय जों बसकाङो तेबो आगुगै तेबो बिनि बागै जों बसक ओङै मानसिं तेबो लगिरलायाखै जों थुमै बन बसक खायमाना बनायलायनाय दा काय तिनि सक जरा तैतो सिं जे मानसाक तो रिख्या सिं तिनि फास्ट उंको मानि वा तिनि जराङै बो अंखर मालायलिया सिं ओंखाय नुक मानि बिनि नुखुङो बो अनेक कन्डिशन हामियानो अनेक नुखुङो चुगियानो जे उंको मानि बरक बादिखिना साइ दंलायो कामरो खाय ते कैसा अंखाय आं सिनि जे एमएलए तंनाय सिनि बा सिनि ताबु रामचन्द्र गाटनि बरक नां कैसा कयमुं सानो नरक थाङै बनो किसा नायखाय बा चुबा चुनि बागै अनेक जानाय तामनि बागै इंखाय अब तो कैसा सिनि बरक बुइनि नुगै दङ नरक बुइनि बरक सि बरकनि बरक बतिखे थुमबै बरनो रां उंकोइ वइ तंलाय डोनेशन खाय तंग सिनि बरकनि बागै से ताबुगो मासापना नुगना करै बुइखाय बतिखेबो बरकनि बरकनो रां निनि जेसे कुरुल फानंग तो बरक कारि रैमानो सिनि बरकनि बागै इंखाय सिं ताबुक जरातै बनो 2 लाख से कारि मान्या खना जों उसो खनाय तंमानि आबनि बागैनो आं जतन न कयमुं सानो नरक जे एङै मानसा 10 टाका आंबो 5 टाका आंबो तैरौनो चुबा खांगे बेलाय हामनाय जतनिनो जरा फायो समय फायो आनि साखाबो क्लाइमानो आनिं फुरबो बुइ साइमाननाय बुइनिं फुरबो आं साइमानाय अबनि बागैनो जतन लगेरना नांनाय ता ओंखाय आं ता सोंना ओंखाय जतन हामबाय काय तिनि बराबर थाइनो रांफुं लागे बजा सिं तो तिनि सिनि एरिया ओंखाय तो जे आमफ्रा एरिया तंमानि सिनि रामचन्द्र गाट तंमानि तिनि सिं स्कुल थांखा आत परे सिं अनेक डेम अफिस रो थांखा अनेक निनि केम रो थांखा जत जागाना सिं थुमबै बाजार ओंखो निनि जे दुकान दं माने जतनो अंखै फायगा कुनो सिं अबरंना लासिना नांया तालासि बायदि नरगो लासिवै सिनि बरक कुनो दिनो माइमासेया सिं लासियावै कासिना कासिया लगिरिवै मनो चुबाय माखासे आबसे बरकक आबसे काहाम आबनि बागैनो जतन न सानामु संग नरग तालासिदि अबा हेकेना नर स्कुल थुमदि निनि बा बाजार निनि बा जत जागानो नरक थाङै मानो सिनि बुखुक जन त नरक नुगैनो तंना बिनि अनेक हामियाव क्लाइजों न तंग जों दागै नुगै फायै आं बुमा काबा नुकमानि बागैबो आं दखन आंखा गरै नि बागैनो अबा हायंगो जों गोनां खायतो सिंबो अबा हाय नांगला खामु लगे केबनो चुमाना नांगला खामु बो गरै नि बागैनो तिनि बुमा मुक्ति क्लाइ दङ नग माइ तथरा थायाखै एंना नांग आबनि बागैनो कायसिना कायसा वालायावै जलियावै अंकयावै तै बररनो 10 टाका 5 टाका जे मानै रि मानि अबनो बेलाय बरक कखनायता आनि खायतो अबनो नाय ngai sonjanani no thang buwa buwa na nok tam sang buwa buwa hai taborok बुमा बुफानि याक्ति तो सिं खनाय मांखा बिनि सरि तो ताबो अनेक बारि जाक जे फुंनि होयतनो खनागा बिनि आमा सावा फुंनि होयतनो सरि बारि जाकनि साकरो आं कल खायफोर न साका नंगा बाद बिनि याकुं रक बो बिनि जे सिर करमा हाय र रक जागो सिं जे बसाक साकरो कायन कुमानि अबा हाय एने बो कष्टता बो काबै दङ अंकै दङ सिं बो काबै दङ मना तो सिं बो चुगियानि बागै तो सिं खाइमेब्ला सिं आमनि बागैनो तिनि सिं बुनि थानि लासिबो लासिया हेके सिं 10 टाका 5 टाका मानबो सिं जे मानसाक तिनि चुबाय रिफाइगा आमनि बागैनो तिनि तो बरनि ताबो सुक जरा तै खानामानि सिनि जे रामचन्द्र गाटन तो एडिसन तो केबल न थानाय करिखो बरक किचा थाङै नायखांगा एमडीसी एमएलए बरक थाङै नायखे तो बेलाय जानाय तामनि बागै इंखाय ओतेरंनो दडि दडि जे एंगै मानसाक सिं हामरिमा खांखाय भबिष्यत सिंबो तेबो अबहाके बसकाङो याप्रि साइमानोता काय तिनि सुक जरा तै तासुक नंनाय बसकाङो नरक तेबो नगानो सिं बसुक जरा तै बनो लगिरि रुइ तङैमान बसुक जरा तै थाङैमान आबातो नरक जतन नुगै तङानो काय तासुनता हामबाय genera agera obra chuba khabo hai kana moda pila chuba man आं तो तिफ्रा पिपल फाउन्डेसन होइतेसे फायो अब तो सिनि ताबक सिं कासे सोसाइटी इंगसे सिन पारानि लगी होइ उंकोइ फायो आं तो बेंगलुरु नरक तो साइमनो तिफ्रा पिपल फाउन्डेसन अंकाय साबो तंग साबो करै जतन साइमनो ताबक से जरा तै तो सिं ओतैनो अंकाय तो अनेक बरंगा तो चुबाय फाइका गोथै थांनाय रंनो जे अंको माबो सिं मासाना फनो आयंगो काइसना फनो पनिया यांगो मामंग जतन न पाथगो ज ताबक से जरा तै सिनि जे सिं सामुं खाइमानि
जों काइसाना पाना बखा बायरिया को सुनि जे मानतै जों सुबाइनो खाइनो सामुं ताकसुक जरा तै सिनि बरनो जों नायनो तंखौ बायरे एंथ निनि ऑल इंडिया निनि हैदराबाद केरला निनि चेन्नाई रगो बेंगलुरु रगो नायदि नर नुगै दङ नर न्यूज बनुगो बबा हायनो जों बबा हायके रह जों ब्लाड डोनेशन अनेक हायो सिनि बरंनि बागै तफाना सिनि बरं रंखौ वानसुमानि करै ओंगै थाङो आबनि बागैनो नोंना सानाव तातर जाबाय सिनि बरं किसा मिसा नरक बनो अंको खांखाबा बेलाय जानाय फाइनाय पेखांखाबा अनेक जानाय जे सोशल मीडिया नि होइते फानो सिनि जे तंगै तंनाय र पारानि मेंबर रक बा निनि चेयरमैन जे सोसाइटी नि जे तंनाय रक निनि बात स्टूडेंट अखनो जे सफानो बनो किसा फाइनाय फेमा खांखाय बेलाय जानाय आंगा बनो जतनो न हामजामा याफरानो जदिनो बनो नाय पेखांखाय संजना बागै टाइम को तने लोगो जे सुबाया ताबुकसु जरा तंनाय रं ताबुकसु जरा तै तो जे सुबाया तंनाय रंनि बागै हिंका आं अबरंग तो बेलाय सानामु संगो आनि बखाबायनो बरक जे मानसाक बनो चुबा खायबा बेलाय जानाय तामनि बागै हिंकाय नरक नुगै मानना बनो भिडियो बनो खना सिं सामातै नरक उंको जे खन नरंनि मकल बे नरक फाइ नायमान फायो बनो बबा हाय बिनि सिरियास सलिवै तंग बबा हाय उंकै तंग माइ ताबुक बसे बसाय मियाखौ खपसाया अब त जतनो साइमनो नग बबा हाय सलि दंखना आनि नग खांखाय अब आं बो साइमनो आं माइ तत्रा थांया अंगो अब जत बरं न अंगो नग अब हाय क्लाइ खांखाय जत बरं न सिं सालसा लुमा बाइसे बुसु कष्ट नाङै ताङै माइसे मिया ताङो अब काइसे बिनि कोनो नर्मेल बया अब अनेक कटर अब नरक साइमनो बबा हाय बिनि सिं मतायना त सुरन खायनाय बिनि गाहाम करंखाय बनो दिसा जों सासाखाय फुनं मांखायबा अनेक जानाय जों बिनि बागै सुरि मांनो तंनाय मताय रंनबो जों कोइनो तंनाय बनो गाहाम करंखाय रिमा खांखाय काय आं तो सुना सासिनाय काय हामबाय नर कुनु सानादा नंनि लगिबो तीन साब साब तंग बुं के साइकन आनि लगी तो तंग यांग सिनि आकाश बाय तंग नंखाय ब राजु तंग ते अनेक बरक तंग इक यां तंग काय बिनि मुं तो आं खुलिया काय ताबो तेबो तंगखौ जिनि तंफानो बरक सफाय मालिया तां एंके बरबो कामनि बागै किसा स्टप मा खलायका गाय खाना रकम के नरक बरंनो नुगै मानानो जों अबनो काम तंफानो जों काम दुआ रेनो जों बनो जे मानसाक जों अबनो खायनो तंसिनाय चुबावे गासनो जतनो लुकरनो हामबाय मायाफोर गासनो इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा 1 जुलाई से 25 जुलाई तक। अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए। पाइए गोल्ड ज्वेलरी की मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ। हर परचेज पर अशोर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए। तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो। स्वर्ण वर्षा स्वर्ण कमल ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन का नाम। टर्म्स एंड कंडीशंस अप्लाई।